Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ जाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर सासे जोंनि बर' हिन्जाव एबा बर' सिख्लाया बांगाल हौवा एबा गुबुन हारि हौवाजों गोसथोलायनानै दोनखारलांनो नागिरनायखौ हमनो मोननाय मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअखौ नोंथांमोना सोरबा नुखाबाय जानांगौ सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर बे जाथाया बबे जायगायाव जादों बेनि फुल डिटेल्सखौ आं बुंना होनो हानाय नंला जिखुनु नैबे भिडिअखौल' मोनबाय आङो ओमफ्राय जेबो लिरनानै होनाय गैयामोन ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय बेनि सायावनो फंनैसो सावरायसै ओमफ्राय आं बे भिडिअखौ होयैनि सिगां फंनैसो बुंग्रोनो सानबाय ओमफ्राय नोंथांमोना आं बुंनायखौ खोनासंबाय जाबाय लोगोफोर मा होनो दानि जुगाव गोबांथार बेबादिनो सेंग्राखौथ' नङा मा होनो सिख्लाफोरा गुबुन हौवाजों दोनखारलाङो गुबुन हौवाजों हाबा जायो ओमफ्राय लास्टफोराव गावसिनि गोरोन्थिनि फिथाइखौ गावसोरनो मोनजायो आरोना बेखौ जों बुजायनानै बुंनानैबो लानो हाखाया मेरला मानसिखौ बुंबाय नुबोखाबाय गुबुन हारिनि हौवा लायोबा मा जायो साफा सानैल'सो सुख सान्थि रायजो मोनजादों बांसिनानो अयथासार खालामजादों इनाय खालामजादों सोरजोंबा लांनानै बबावबा गारबोजादों बेफोरबायदि जाथायखौ जोंनियाव गोबांथार नुबोनो मोनबाय आरोना जोंनियाव मा होनो 10 जनसो गुबुन हारिनि हौवा एबा गुबुन हारिजों हाबा जानायफ्रा 10 जनाव सानै साथामल'सो सुख सान्थि रायजो मोनजादों आरोना बार बाखि माखासेखिनि बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों हाबा जादों बिसोरो अयथासार इनाय खालामजादों आरोना बेफोरखौ नुसेयावबो जोंनि बर' सिख्लाफ्रा माखौ नुनानै माखासे बर' सिख्लाफ्रा माखौ नुनानै बांगाल हौवा एबा गुबुन हौवाखौ गोसथोयो बेखौ जों बुंस'नो हाला आरो मा खारननि थाखाय गोसथोयो ना थाखा फैसा ना बिसोरनि गोदै रावाव गोजावो बेखौ आं बुंनो हाला जोंनियावबो बर' सेंग्राफ्रा गोबांथार मोजां दं माबायदि बर' सेंग्रा नांगौ बेफोरखौ नायनानै गोसथोनानै मानो गुबुन हारिनिजों थांनांगौ मानो दोनखारलांनांगौ ओमफ्राय बेफोरखौ गावबागाव साननो हानाय बुजिनो हानाय माइना बयहाबो दं गावसोरनि नैबे मेलेमखौ बाहायनो रोङैयाव बेफोरबायदि जायो आरोना बिसोरनि गोदै रावाव माब्लाबो गोजावनाङा आरोना ओमफ्राय जों मालाय मा बुजायनो गिदिर गोलावफ्रानो मेरला बुजायो बुङो गुबुन हारिनि हौवाखौ लायोबा मा जायो मा खस्थ' मोनो बेफोरखौ गावसोरबो साननानै नाहरबानो नुहुरखायो ओमफ्राय आं बारा जेबो बुंला बाराबो बुजिनो हानाय गोहो गैया ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो भिडिअखौ नायनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव आरोना लोगोफोर जिखुनु जाया नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो लोगोफोर जाबाय दा नोंसोरथ' मानो फैबावनांगौ बदा ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुनो मोनखाबाय बै भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय